खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 नभेम्बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लामा हान्थियोब्ला खैफोदजों मोगा-मोगि जानो हागौ। गिदिर जाब्रबथायनिफ्राय रैखा मोनगोन। बृष राशि। गोसो गैयाब्लाबो बिबान लाना हाबा मावनांगोन। देहाखौ मेंखांनाय मोनगोन। मिथुन राशि। साननाय बायदि मोनसेबो खामानिफोरा जाफुंनाय नङा। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। कर्क राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जानो हागौ। धोन आरजिना लानो हागोन। सिंह राशि। नोंथांनि नखराव बायदि जेंना जेंसि सोमजिनो हागौ। नखरखौ लानानै जिंगासिगोन। कन्या राशि। गावनि नाजाथाबनायनि गेजेरजों थांखिखौ जाफुंहोनो हागोन। गोजोन खुसिनि सान जागोन। तुला राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ। सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ। वृश्चिक राशि। नखरनि हाबाफारियाव गोसो होना मावनो हागोन। साना मोजाङैनो बारलांगोन। धनु राशि। नुफेरै जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन। रंजा खुसिनि सान जागोन। मकर राशि। हरखाबै देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। कुम्भ राशि। सोरजोंबा नांलायलायनाय जानो हागौ। सुथुर जालायना थागोन। मीन राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे दावगालांनो हागोन। समाजाव बयनिबो मान मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।